खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं UPPL BJP सरकार थानायाव मानो BPF दोलोआव जयनिं जाफैखो होनना बिथां हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। मख'नो गोनांदि क'क्राझार थिथागुरियाव BPFनि जर'खा जयनिं हाबाफारि लानाय जादों। UPPLनि मददगिरिनिफ्राय 162 आरो BJP राजखान्थि दोलोनिफ्राय 150निफ्रायबो बांसिन गुबुन गुबुन आफाद गौथुमनि सा 285 मददगिरिफोरा BPF दोलोआव जयनिं जादों। मख'नो गोनांदि गोदानै जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे BPF दोलोनि गागि दैदेनगिरि आरो मावथि सोद्रोमाफोरा। नैथि रादाबाव दं मैया क'क्राझार बिगियान महाबिद्यालय अडिट'रियामाव BTRनि मेलेमगोनां फरायसाफोरनो 75 जौखोन्दो नम्बर मोननानै आनन्दराम बर'आ बान्थाखौ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा राननानै होदों। आनन्दराम बर'आ बान्थाया आसामनि गिबिसिन आरो साबसिन सुबुं मावख'गिरि रुंसारि आनन्दराम बर'आखौ गोसोखांहोयो। मैयानि सानाव आसामनि सा 27,183 फरायसाफोरखौ बे मानगोनां बान्थाजों मान बावनाय जादों। मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बान्थायाव थोंजों बेंक ट्रेन्सफारनि गेजेरजों फरायसाफोरनो साफ्रोमनोबो 15,000 रांनि नोगोद बान्थाबो होनाय जादों। BTRनि आरो आसामनि गासैबो बान्था मोनगिरिफोरनिसिम आरोबाव साबसिन नाजाबावनो बोसोन होदों आरो गाहाम हामलायथि बावहरदों मानगोनां बिथां प्रमद बर'आ। नखर मन्थ्रि मानाव गेदेर अमित शाह बिथाङा मैया बुधबाराव गोख्रोङै बुंदों दि मिरु सोरखारा नोगोरारि आयेनखौ एबा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टखौ मावफुंगोन आरो बेखौ रावबो होबथानो हानाय नङा। BJP हानजाया ल'कसभानि बिसायख'थिनि थाखाय कलकातायाव गेदेर हानजा सुरनाय समाव मैया बुधबाराव मिरुनि नखर मन्थ्रि मानाव गेदेर अमित शाह बिथाङा सोनाब बेंगलनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीनि बेरेखायै बुंदों दि ममता बेनार्जीआ बेंगल रायजोआव गुबुनारिफोरखौ हाबहोनानै आरो सोबख'नाय नासयनायजों आरो राजखान्थियारि दावराव दावसि खालामनानै रायजोखौ गाज्रि खालामगासिनो दं होनना फोरमायदों। बिथाङा फोरमायबावनानै बुंदों दि ममता बेनार्जीआ गुबुनारि हाबफैनायखौ हेफाजाब होनायनि थाखाय CAAखौ हेंथा होबोगासिनो दं। बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि बाराद्राय गुबुनारि हाबफैयोब्ला रायजोआ जौगानो हाया। बिथाङा सुबुंफोरखौ BJPखौ सायख'नानै ममता बेनार्जीनि TMC सोरखारखौ बोखारनो थाखाय रायजोनि सुबुंफोरखौ खावलायदों। ब्रैथि रादाबाव दं दुखुनांथाव रादाब मानोना मैया गोथार फुंबिलिनि समावनो इउनाइटेड फराम अफ एक्स NDP आफादनि मिरु दैदेनगिरि मानाव गेदेर बि सुग्रीब गुबै मुं सनेस्वर बर' बिथाङा अबथिरा जिउ गोमाबाय। बे दुखुनांथाव खौरांखौ खोनानानै इउनाइटेड फराम अफ एक्स NDP आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसेनो रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे मख'जाथाव महरै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथां आरो BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर रनजित बसुमतारी बिथाङाबो समाजारि बिजोंनि गेजेरजों बिथां मानाव गेदेर सुग्रीब बिथांखौ सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथों होनना आर'ज गाबदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रा दि बिथाङा गोबाव सम बर'नि आलादा रायजो बडलेण्ड सोरजिनायनि सिमां लानानै गोबाव सम NDP आफादाव हाबनानै गोबां हारिनि खामानि मावबोदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं मैया क'क्राझारनि बडलेण्ड रुरेल इन्डास्ट्रि सेन्टार पार्कआव मानगोनां CM प्रमद बर'आ अन्थाइ खाम्फा गायसनदों। बे हाबाफारियाव नुजानो हादोंमोन EM मानाव गेदेर रेवरेवा नार्जिहारी MCLA श्री माधव C सेत्री श्री SK बरुवा मावफुं बिथोनगिरि नेटफाइ श्री नयन कुमार बरुवा मावफुं बिथोनगिरि IOCL आरो रिफाइनारि बङाइगाव रिफाइनारिनि गाहाय डक्टर रबि खता IAS
एडलन आसाम सोरखारनि गाहाय नेहाथारि डक्टर लक्ष्मणन SIAS आरो दारिमिन बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो नुजाथिदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।